जिनैथि बावखुंग्रि फेस्टिभेलनि दिनै बे जोंनि बर'नि दोरोङारि ओंख्रि संनायनि बादायलायनायाव आं बेहाय सासे बिजिरगिरि महरै दंफैयो। जोङो पार्टिसिपेन्ट्सआ एबार बिराद बुरजा गासै 20 पार्टिसिपेन्ट्स दङ आरो गोजान गोजाननि पार्टिसिपेन्ट्स फैदों। सिगाङाव जों खालि लकेल पार्टिसिपेन्ट्सखौनो नुदोंमोन आवगायनि बोसोरफ्राव, देग्लाय नाथाय गोजान गोजान सेरफांगुरि बा बेफोरबायदि गोजान गोजान जायगानिफ्रायबो फैदों। आफलानि पेराग्राम गोजान गोजान जायगानि पार्टिसिपेन्ट्स फैदों, जोबोद मोजां बाथ्रा। आरो बयबो गावनि संनाय खावनायाव जे रोंनाय बेखौ दिन्थिफैदों, जोबोद मोजां जादों। जोङो मोनसे सबाय साम'खौ जों साखिनो मोन्दोंमोन। नुनो मोन्दों जे गोदोनि दोरोङारि जेरैबादि जोंनि बर'फ्रा सबाय साम'खौ जाबोगासिनो दङ, बेबादिनो संगासिनो दङ बर'फ्रा। बारा गोदान बेबादि जायाखै सबाय साम'। खायफा एसे माने पातला सङो, खायफा एसे घन सङो, बेल'। आरो मोनसेल' आं जिनिस नुदों जे खायफा खायफा आथिखालाव सबाय साम'आव एसे साम'आ खारनो हागौ साननानै आथिखालाव बिदिनो गरम मस्लाबो एसे होनाय जों नुनो मोन्दों। खिन्थु दाबो नुनो मोन्दों जे खायफा खायफा होदों, खिन्थु बांसिनानो होआखै। खिन्थु दाबो जों नुनो मोन्दों जे गोदोनि रोखोमैनो संदों। जोंनि आइमोनहा, जोंनि आनैमोनहा माबादि सङोमोन बेबादिनो थावनायखौ जों मोन्दों। सबाय साम'नि अनगायैबो मा मा आइटेम बे बादायलायनायाव होनाय जादों? बे बादायलायनायाव गासै मोनब्रै दङ: सबाय साम', अनलाजों दाउ, नारजि अमा आरो गोखा गोखै। दा साखिदों जों, गुबुनखौबो जानाय नायदों, मोजाङानो संदों मानसिफ्रा आरो जोबोद गोसो होनानै संदों। संनायल' नङा, माने प्रेजेन्टेसनाबो बिराद मोजां जादों। गोबाङानो बे मैगं मैलाफोरखौ मोजाङै एखेबारे चार्ट बानायलायनानै माने बिराद मोजाङै डिसप्ले खालामदों। आरो बेबादिनो बांसिनानो माने 100से मैगं मैलाफोरखौ बुथुमनो नाजादों आरो खायफाथ' बिदि बांसिनबो, बबेबा मोनसे टिमा बिनि बांसिनबो मैगं मैला बुथुमदों। बेयो जोबोद मोजां बाथ्रा। नोंथांनि फारसेनिफ्राय मा बेबायदि बादायलायनाय हाबाफारिया गोनांथियाथ' दङ, मानो होनबा बेबादि फोरबो जायोब्ला जोंनि आइजोफ्रा संनाय खावनायाव गोदोनिखौ माबोरै लाखिलांबाय थानो हागोन, आनपलिउटेड फर्माव माबोरै गोदोनि बादिनो लाखिलांबाय थानो हागोन, बे जिनिसखौ सोलोंगोन। आं दिनै नुदों गोबां पार्टिसिपेन्ट दं, सिख्लाफोरबो संदों, थ' बिसोरबो बिदिनो रोंलांगोन। आरो बेबादि ट्रेडिसनेल जानाय लोंनायनि बादायनायखौ जानांगौ होननानैनो आं सानो। जेरै दिनै बाहाय ओंख्रिनि बादायनाय जादों, थिग बिदिनो दमासिफ्राव जोङो फिथा सौराय एवनायनिबो जों बादायलायनायखौ होनो हायो। मानो होनबा बेफोर मोनसे आर्ट, बयबो रोङा, बयबो गोथाव संनो रोङा। जों साननो हागौ जे अनला ओंख्रिया बर'नि मोनसे बिराद कमन ओंख्रि आरो बे अनला ओंख्रि, नारजि ओंख्रिया जोंना GI टेगबो मोनबाय। खिन्थु आं पार्सनेलि बुङो जे अनला ओंख्रि संनाया मोनसे बिराद गिदिर मोनसे आर्ट। बयबो गोथाव होनो रोङा बे अनला ओंख्रिखौ। जायखिजाया बेबायदि बादायनाया जानांगौ, जाहाथे जोंनि इयुन जोलैयाबो बे जिनिसखौ सोलोंनो हायो। गाननाय जोमनायखौबो नोजोर होनाय जादों। गाननाय जोमनाय माने ट्रेडिसनेल गाननाय जोमनानै बाहागो लानायखौ नोजोर होनाय जोंखौ बेहाय बाहागो लानायाव जोंनो जेबादि मा सायाव नायनांगौ बेखौ होदों। बाहाय गाननाय जोमनायनि जेबो बेबायदि गैया, नाथाय मानसिफ्रा गोसो जानानै गावसोरनो ट्रेडिसनेल गाननानै फैदों। बैसागु बोथोरावथ' बयबो बेबायदिनो गानखायो, गोमो दख'ना गोजा सादोर गाननो बयबो मोजां मोनखायो आरो बिदिनो गाननानै फैदों। नाथाय बेबादि जोंनि कम्पिटिसनाव बे ड्रेसखौनो गाननानै फैनांगौ बा बेनि थाखाय एक्सट्रा मार्क दं बेबादि गैयामोन, खिन्थु गाननानै फैदों गोबाङानो, मोजां मोनदों।